गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ निज्लागुरि निजरा इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवबाय। चिरां जिल्ला पारापुरान सिमनायाव थानाय सान्थिपुर बाजारनि 1 किल'मिटारसो जानथायाव थानाय बयनिबो गोसोखौ बोनो हाग्रा निज्लागुरि निजरा इक' टुरिजम आरो पिकनिक स्पट लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ मैया 19 दिसेम्बर सनिबारखालि गाजा गोमजायै बेखेवबाय। चिरां जिल्ला 33 नं सोदले बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाना पिकनिक थावनियाव हाबग्रा गुदि गेट एबा दरजानि फिथाखौ हास'यो आरो आबुङै बेखेवना होयो। धोनसिरि ब्लक इउपिपिएलनि सिङाव बिपिएफ हान्जानिफ्राय सागु सोद्रोमाफोर आरो धोनसिरि ब्लक कंग्रेसनि बोसोनगिरियाबो इउपिपिएलआव हाबफैदों। 37 नं धोनसिरि बियाबनि धोनसिरि ब्लक इउपिपिएलनि बोसोरारि सेथि खेब जथुम्माया गाहामै गाहाम जोबलांबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि राजखान्थिनि बोसोनगिरि बेरलाव कार्जि बिथाङा बाहागो लाफैना बेसेन गोसा बिबुंथि होलाङो। बे हाबाफारियावनो धोनसिरि ब्लक इउपिपिएलनि टिसिएलसिसि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि लोगोसे मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारि बिथाङाबो बाहागो लायो। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ मेघालयआव जानो गोनां नर्थ इस्टार्न काउन्सिल एनइसिनि सनाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लानो सफैबाय। मिरु नखर मन्त्रिखौ आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी बिरखं गाथोनाव बरायदों। मख'नो गोनांदि 18 दिसेम्बर खालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआबो शिलंनि पल' ग्राउन्डआव जानो गोनां एनइसिनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आसाम डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि मोनसे हानजाया रोखा फोरमाननि गेजेरजों लखिमपुर जिल्लानि बिहुपुरिया साब ट्रेजारि अफिसनि जुनियर एकाउन्टेन्ट एसिस्टेन्ट जगत चन्द्र नाथआ घुस लानायनि दायाव हमजादों। एनपिएस बिलनि खामानि सोलिनायनि सायाव घुस हिसाबै रां आजावनायनि दायाव हमजादों होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। अनय बसुमतारीआ आबाद मावनानै गावखौ ओनसोलाव जाफुंसार आबादारि महरै सिनायथि होनो हादों। गोसो जायोब्ला आरो गोब्राब नाजानाय थायोब्ला सुबुं माहारिया गासै बिथिङाव जाफुंसार जानो हायो। बेबायदिनो चिरां जिल्लानि थाइखाजरा पिस्टिसनि सिङाव थानाय मैदम दाखिनगाव गामिनि अनय बसुमतारीआ गोबां रोखोमनि मैगं आबाद मावनानै गावनि नखरखौ 2 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो सुंथाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो गावजों लोगोसे बेकार थानाय लाइमोनफोरखौ बेकारि थायालासे आरो साख्रि बाख्रिखौल' गोसो होआलासे आबाद बिथिङावबो गावखौ नांथाबनो खावलायदों बिथां आबादारि अनय बसुमतारीआ। गसाइगाव जिल्ला लाइमोन बिपिएफ दोलोनि सावराय मेल खुंफुंदों। बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गासैबो बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौ लानानै बे सावराय मेलखौ खुंनाय जायो। बे सावराय मेलाव आगुनि मावफुं सोद्रोमा सफाराम नार्जारी, एमसिएलए रहिन्द्र ब्रह्म, मृत्युन्जय नार्जारी, मिरु लाइमोन बिपिएफ दोलोनि गाय नार्जारी, सरदास बिथांजों लोगोसे गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ बे मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। आरो बे सावराय मेलनि गेजेरजोंनो सरदासआ प्रमद बर'नि सुइजारलेण्डखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा लुबैया, बिपिएफ दोलोनि बिटिसि ओनसोलनि गासैबो हारिनि जौगानायखौसो लुबैयो होनना गोख्रोङै बिबुंथि लाखियो। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सनिया बिथाङा दानिफ्रायनो फिन गावखौ क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि महरै देरहासार खालामनो थाखाय सोलोखान्थि रनसायदों। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सनियाया लकसभायाव मरान मटक, कच राजबंशी, आहम सुथिया आरो आदिबासि बेमोन्द हारिखौ जनजाति एसटि खालामनांगौ होननानै दाबि खालामनायनि अनगायैबो आसामनि कलिता हारि आरो गरखा नेपालिफोरखौबो जनजाति खालामनांगौ होनना दाबि खालामबाय। बिटिआरनि एमसिएलए सुजल कुमार सिं बिथाङा दोंसे लामा आरो गंसे कार पार्क गोदानै बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बिखेवदों। 3 नं श्रीरामपुर बियाबनि सिङाव थानाय बमब्राबिल आरो साबखाथा गामिनि रायजो राजाफ्रा दोंसे लामा आरो गंसे दालांनि थाखाय जोबोद जेंनायाव गोग्लैनायखौ नुनानै एमसिएलए सुजल कुमार सिं बिथाङा बिटिआर सरकारनि एअपि आरो एसअपिडि बिथांखिनि गेजेरजों गोदानै बानायनो थाखाय दोंसे लामा आरो गंसे कार पार्कनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होदों। लोगोसे फैगौ समफोराव गावनि बियाबाव थानाय गासैबो जेंनाफोरखौनो सुफुंना होनो थाखाय हाबा मावगोन होनना फोरमायबावो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। खुंगा द'थि जांख्रिथाया दिख्रं कुमार बसुमतारीनि गोसोखांथि नेरसोन फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम आलदा रायजोनि सोमावसारनायाव गावनि जांख्रिथाया देंखोजों रायजो राजाफोरखौ जांख्रिखांहोनो हाग्रा जांख्रिथाया देंखोगिरि रुंसार दिख्रं कुमार बसुमतारीनि थैनेरसोनखौ सिगांनि बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो क'क्राझार दख'रा एबसु आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जुथाइ बानजायनाया खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि दिख्रं कुमार बसुमतारीनि गावनि जोनोम गामि दतमानि गयबारियाव थानाय मांखरसालियाव दिनै बिथांनि खुंगा द'थि गोसोखाङारि थैनेरसोनखौ फालिदों।